बेबायदि मोनसे मिशनजों जोंनि ओनसोलाव थानाय गोरों गोरों गथ'फोरखौ लानानै सुबुं धोन सृष्टि खालामनो थाखाय मिशन थांखि आजावदों आरो बेखौ स्टार्ट खालामनाय जाबाय। दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि स्कुल एलपि स्कुलनिफ्राय लानानै कलेज लेभेलसिम दङ जोङो जोंनि फरायसाफोरखौ स्टुडेन्टफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायनि मोनसे बारहावा बेखौ जों खालामनांगोन। दिनैनि तारिखाव जों बुंनांगोन जे बिटिआर सरकारा 2 बोसोर जानो थांगासिनो दङ। 2 बोसोर जानो थांनायनि सिगाङाव जोङो गोबां हाई स्कुलनि टिचार बबेबा एलपि स्कुलनि टिचारफोर एपइन्टमेन्ट होबाय। जों खोनानो मोनोमोन जे सोरबाफोर एपइन्टमेन्ट लेटार लायनो थाङोब्ला आखायाव फैसानि थफ्ला लानानै थांनांगौ। साख्रि नांगौब्ला साख्रि मोननोब्ला फैसानि थफ्ला नङाब्ला साख्रि मोनामोन। किन्तु बिटिआर सरकार बिथां जोंनि मानिजाथाव प्रमोद बर'नि सरकार फैनाय लोगो लोगो दिनै हाई स्कुलनि जों गोबां टिचारफोरखौ एपइन्टमेन्ट होबाय। गोबां एलपि स्कुलनि टिचारफोर एपइन्टमेन्ट होबाय। किन्तु बै टिचारफोरा एपइन्टमेन्ट लेटार लायनायाव आथोनाबो थाखा फैसा होआलासिनो बिथांमोना साख्रि मोननायनि जिथु बेबस्था बेखौ मोननो हादों। बरंथ जोङो जै दिनखालि साख्रिआवलाफोरा साख्रि मोनगिरिफोरा एपइन्टमेन्ट लेटार लायनो थांदों बै दिनखालि जोङो बिथांमोननो साहा कापसे कापसे आरो पेकेट लांच जाहोनानै बिथांमोननो एपइन्टमेन्ट हरबावदों। साननो नाङा जे जोंनि गोरिब न'खरनि जायफोर बिमा बिफा जायफोर जोंनि स्टुडेन्टफोर दङ जे फैसा होआब्ला जे साख्रि मोना बे नङा। दिनैनि दिनाव जोंनि ओनसोलनिफ्रायबो गोबां आसाम सरकारनिफ्राय पुलिसनि साख्रि गोरिब गोरिब न'खरनि दाखालि एसीएस पास जादों। जोंनि बिटिआर ओनसोलावबो 14 जननि बारा एसीएस मोननो हादों। गोरिब गोरिब न'खरनि थाइसेबो थाखा आथोना थाखा फैसा होआलासिनो दिनै बिथांमोना गावनि रोंगौथिनि गेजेरजों गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि साख्रिखौ मोननो हानायनि जिथु बेबस्था बेखौ गाव गाव आवग्रिनानै लानो हादों।